लोगोफोर मा खालामबावनो आरोना नोगोद अखा जुब जुब हादों न'निफ्रायनो ओंखारनो हायाखै उन्दुयैनो दासो सिखारदों आङो नै लोगोफोर ना माथो खालामबावनो नै नायदो लोगोफोर ना ओरैबायदि अखा दखानावबो थांनो सम गैया आरोखि ना मा खालामबावनो न'आवनो सानसे थाल्ला दा दुखुआ बेनो अब्लाबो थांनाय जासिगोन आङो दखानावहाय उफाय गैया मैगंबो गैया थावबो गैया माबो गैया गासैबो गैया ओरैबायदि माने गैयाबो गैया साथाबो गैबावा आरोखि ना न'निफ्राय दायो ओंखारबोबाय आङो नै ओमफ्राय दखानाव थांनोसै लोगोफोर ओरैबायदि अखा दुखु नांथाव बेनोसो माने ओरैहाय औवानि दालां बानायनाया दासान्दि दाख्लैयो हाजोबबायमोन दा सोरनाबा दालाङा अबेथिंबाने गोजावफिनबायसो नामा गुवाहाटियाव ओरैबायदि दै लोमखादों गरसक खानाफारा ओरै ना मा होनो बेजोंहाय ओरैबायदि दै लोमदों आरोखि ना अखा हानायजों जुब जुब हानायजों जेबो जेरावबो थांनो सम गैया अखायानो भिडिअ मोजां दासान्दि लाबोनो हानाय जायाखै लोगोफोरना ओमफ्राय दाथ' जुब जुब अखा हादों ओमफ्राय मा खालामबावनो नैबे अखाजों गोबांथार बेबायदिनो माइफ्राबो हयथ'बा सोरनिबा गाज्रि जासिगोन बायदि मोनदों आङो ओमफ्राय दा लोगोसे बारजों दाख्लैनि बारजोंथ' एसे नस्थ' जाबाय ओमफ्राय दा दिनैहायबो ओरैबायदि अखा हादों फुंनिफ्रायनो आङो सिखारनानै ससेल' ओंखारनो हादों ओमफ्राय जा अखा दासिम अखा आरोखि ना ओमफ्राय थेवबो आङो अखाजों अखा ओंखारबोबावबाय आरोखि ना नै गोजांहांबायबो नै मा होनो फायजामा गाननांदों आरोखि ना लोगोफोर ओमफ्रायथ' बेनो गावनि बोथोर गाव हादों मा होनबावनो ना अखाखौ मालाय अबेबा गदाया एसे जाबावनांगौ दं माइफ्राबो ओमफ्राय दा बेनोसै ओमफ्राय दा मोनसे खोथाया बे आरोखि ना लोगोफोर मानो होनोब्ला बोथोरखौ लानानै गोबां मानसियानो गुनथुङाव गगा मोनदों आरोखि ना नैबेनो जोंना आसाम माला कम्पानिया थाग्राया नै केमा बिराद गिदिर बेनो जाहैबाय हेड अफिसा बेनो ओमफ्राय आंनि न'आ बैजों थाबोबाय दा नै बैजों थाबोबाय ओमफ्राय लोगोसे आङो दखानाव थांदों बेलासिब्ला आङो साहा कापसे लोङोमोन नालाय गोसोआ सोराङा दै बोरैबा हंला खना नांनाय बायदि मोनो आरोखि ना लोगोफोर दाथ' मा होनबावनो दा दखानावहाय फैबा बैयाव दखान मोनसे दं ओरैबायदि स्पेसियेल साहा ओमफ्राय दा बेनो नै जोंना ससे थाबायब्लानो नैबे आसामाला केम्प ओमफ्राय बेजों लोगोसे नै बियो आसामाला लामा ओमफ्राय ओरैहायबो नै ओरै थांबाय खैला मैला आमटेका भुटान नै ओरैजाय ओमफ्राय नै ओरैनि जायफ्रा थाङो जाहैबाय बङाइगाव बिजनि ससेल' दै आंना नैबे लामानि बे आसामाला लामानि ससे ओरै थांबानो मोनबाय आरो नैबे आसामाला केम्प खाथियावनो आंना बे आसामाला केम्प ओमफ्राय बे खाथियावनो आरोखि ना आंना न'आ ओरै ससे थांबानो मोनबाय ओमफ्राय दा ओइ सोर सिनायो सोर मायोलै ओरैबायदद रायलायनायानो जोबनो गैया आरोखि ना लोगोफोर माने अखाया दा एसे सेंदों ओमफ्राय आङो थाबायबोबाय खुनुरुखुम थाबायबोखादोंल' नै लोगोफोरना ओमफ्राय बेनो माने भिडिअखौ जोबजासे नाय माबा मोनसे गोनांथार बाथ्रा खोन्थागोन आरोखि ना आङो दिनै खोन्थाथ'नाय नङा लोगोफोर एसे उनावहाय मिथिनो मोनगोन बे बाथ्राखौ बै बिथाङा सोर बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो बुंनानै दोनखाबाय साननैसोआव रिलिज जानो हागौ दै बे रेकर्डआ लोगोफोर खोनासंनानै ला बेनो दा मा होनबावनो गाइसमोन बाय